Dalano khatong khaka white tape black tong thok lai nomno songjak man jak lo black white tape pasir botame mosala ka hai hai lai kole se kre tiprata amre channel lo pohon puri examo nemulo sabya khamal yak lo tik sam ka yak lo tak khal yak lo belekino white yak ti dam lo belekino so so la emu sala cha sine buram buram mc tharo bindro bruma smla bisike do so belekino so so la mu khala to satung batung wi tongo sing joto na mai bo khilai ka kai tini sing nomination kaham kai rewi phai man kha chini pubagrani leadership o tiprasado sing phiognani hinino joto ya pri selai jak tini norok joto oro tini je manjak nai baksa borkatha logni thangbai ka haipano sing joto no hambai mario je tini chini pubagrano hamjak lai sing joto bebak no SDM o thangai nomination rimani amo success kha kokai sal nei romoi sing hornoi sal nei hornoi romoi matraya mathuya miya bo hopung usirang bo hopung shorirok ekdom pura mojijak bubagra bo bahino mojijak sapung hopung tongnani ingkai rajbari o kobangma jengjal phayo kono problem krei tabu sundaratei je chini bubagra ni naharbung greater tripalen sing phainai 16 তারিখত চিনি বুট তে বেশি দিন করিখা বুট নিয়া হলো ত্রিপুরা হাসতেব কেব কোন রাজনৈতিক বদল ও জায়গাব সাইসুং সরকার গঠন খাইমানগ্লা जों जे सकापाना सलागनानै नांनायाबो जों गाहाम कायनो सायमानो आ जरावनो आपनो जों नायसिंलाय दंगो जों लायथानाय सालाव गोबांबा राजनैतिक बदलनोखा जे रांनि बागै दफाना फालमानि रांनि बागै एलायन्सनि ओ भारतवर्षनि जे राजनैतिक बदल जातीय राजनैतिक बदल रगनो जों फालमानि नुगजाखा फियाबासिनि बुबाग्रानो कोनो राजनैतिक बदल पाइमानलिया ताखर बुखरो आबसेचिनि लायखेनो जों खा कचमो जे जों बुबाग्रा हाय लिडार मानै तिनि बुबाग्राबो 200 कोटी 300 कोटी रां बेदक जाखा किन्तु रां आसलिया जों ग्रेटर टिप्रालेन्स सुइरि दे ग्रेटर टिप्रालेन्स सुइरि काई जों नरबाय एलायन्स मानो जों ग्रेटर टिप्रालेन्स रा केबाय एलायन्स मै हनि तिनि बुबाग्रा प्रमाण खारिका जे त्रिपुरा हास्तेबो त्रिपुरा हानि बोसारक बो थांजाना नांनाय
हायासा पर्यन्त जों केबो बाय एलायन्स इंडिया आबनि बागै 2023 जों मिया सालनि सिमी तिनि हपुं आसुगै जत्तन बजागा बासारिनानै नायाखै सिनि बुबाग्रा सिलेक्ट खायै तिनि जों 42 सिट बसावो কোনো ত্রিপুরা রাজ্য এমন কোনো লাইবুমা করে যে আঞ্চলিক দল 42 সিট তো বাসাকা হিলে তাকর বুকুর তিনি जों সাইমানো সুদে সিমনা সিমিয়া সিনি মোহনপুর বামুতি আरो जों कप्लायनाय गाहाम कायनो साइमानो जतन खा दुजाक जों हायनि बागै तिनिनि सिमी ते 15 दिन जों 16 दिन मतो सामुं गाहाम काय खायलायनाय कखाय अमसिमिना आंनो रिक्वेस्ट खालायनाय जोङो हयतो केमनि खावो किसिसा खा दुमानि खा केबें मानि হয়তো ভবিষ্যৎ বৃষকেতু দেবরমান বুদ্রি খাঙ্কাই বকি আগে আইপিএফ টি কাম খাই ফেমিনি বরং সিমিদে নাইকল ন আমন কিসিসা বড় খাও দুজাগৈ দङ आं नरनि बिसगौ तिनि नरनि अ जागाव बुबाग्रानै कसम चावसाव बृषकेतु महाय बरगिया ब केबो खानि केबो थिकिन खायनाया जतो नानि बागै समान हानि बागै तिनि अरज जे फाइनाय रगनो आं जतन कयनाम चुबचिनि लिडार्स रगनो जों तिनिनि सिमी हजागमा दंनाय जे चिनि आमसायाव साबर आं तुबुइ सिनि बुबाग्रानि थानसाना सोबायनानै नाय आबनो जों मा नायनाय ताखरो बुकुर कारण जों मो थांजाबाय दिके थांगै दङ सुल फाइनाय 2 तारिखआव रिजाल्ट आपनि परने जों सायमाननाय त्रिपुराहानि त्रिपुरासा बम हाय जागाव थांसौनाय जों गाहाम कायसे दाबि मानना थांगै दङ जे अ हानि बुसारक फिरक जांना जा जों कामनि बागै तिनि बिजेपि सिपिएम कांग्रेस हिनि तंसिनाबा तिनि अर तिनि बेबागनो फाइदि बुबाग्रानि लगे जतननो जों कबकनाय जतननो जों रिहिननाय ताबुक सिमनानि जत त्रिपुरासारक सायमानका बिनुत कैंडिडेट मानमानि बागै दामंगल मानलियानि बागै जे दामंगल लगे तंनाय रग बेबागनो ताक फाइनाल बागै रेडी जों 70% बुबाग्रा जागा सिमनामा 74% जों 74 नि बासिं जों 70% ना मारनाय जों गोबा आहायनो से पास बले किन्तु आहायनो पास बाय सिमिया जों तिनिसिनि एमडीसी सार दङ जों बेबागनो रग दंगयो जों 74 या जों आबनसले एबा बुइनि बुट बमानैबो जों त्रिपुराव उदाहरण हिसाबै जों फुरुलायनो आम सुनुंथं ताखरो बुखरो जत काहाम गुरुं तंबायदि तिनिनि सिमी बेबाग जागावनो हजाक तंगै जों जत खरसा मिलिलाय सामुं खायलायदि आं नंनि लगि दंगो नरकुनु वानानानि करै केबो खाजानि केबो फिकुनि आनि थानि करै जतनो समानानि थानि ते जे नांकुंनाय आं बर सब समय न सुबासु खलायो ते खलायनाय नरक नगै मानना आनि कक बाय आनि सामुं बाय नरक मिलि आबो नरक नायनायदि ते सजतनो काहाम गुरुं तंबायदि ते जों कप्लायनाय उंथुं हिनिनो बुबाग्रानो हामबायरिवै चिनिति प्रसाद फियक जाक्थु हिनिनो आनि कक अरनो पारिखा जतनो हामबाय खुलुमबायका